बयबो हाय होनदो जों गसाइगाव फैदों लोगोफोर नै सासे एडभकेटनि न'आव मानो फैदों जों बेयाव खामानि निजेनि फैबाय आच्छा खामानि दं मा खामानि खामानि लेखाफोर কাঁচা মাংসের বলবো তুই তোরে নিয়ে যা ওরা বানাই খাবো আমি কাঁচা মাংস না লাগে দেখে দেখে নিয়ে जोङो नै माबानि नुदों लोगोफोर जोंनि महर मुस्रिफोरखौ जोंनि महर मुस्रिफोरा ओरैबायदि हिट औ दा रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा जोङो बलमजरा टु गसाइगाव जोङो बेयाव आलासिबो मोनजाबायना ओमफ्राय दा गसाइगावनिफ्राय बलमजरा थांसैलाय औ जोङो बलमजरा टु गसाइगाव गसाइगाव टु बलमजरा मोनालांसिगोन बायदि आरोखि नुलांबाय थासिगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नुदोंब्ला नायदोंब्ला साबस्क्राइब खालामालासिनो दाथा साबस्क्राइब खालाम औ नै फंबाया साबस्क्राइब खालामनो थिनदों लाइक खालाम औ लाइक खालाम जोंहा सापर्ट होलायनांगौ औ गावजों गाव अनलायनांगौ बेनो जोंनि गाज्रिफोरखौ नायनायनिफ्राय गोजानाव था आरो मोजांफोरखौ सापर्टआव था आरो सापर्ट खालाम सापर्ट खालाम धन्यबाद हा धन्यबाद थाकिदो जों नै बिदा फंबाय जों साथाम काजिन ब्रादारफोर बिदा फंबाय जों साथाम औ हिंसा हिंसि मेगन सालायनाय आरो गाज्रि खामानि मावनायखौ जोङो ज्राब गारनांगौ आरो जौ सिगारेट गासिबो निसा बुस्थुफोरखौ जोङो लानो नाङा जों सोरनावबाफोर आलासि जादोंब्लाबो जों बेयावहाय मोजाङै आलासि जानांगौ आरो गावबा गावनि न'आव मोजाङै मोजां थांफिननांगौ मा पार्टि माने जौ लोंनाय बेफोरजोंल' पार्टि जाया जानायजोंसो पार्टि माने जानांगौ मोजाङै गोसो गोथारै जानांगौ जों लोंलाबायनानै पार्टि जानो नाङा बिथां फंबाया नै काजिन ब्र'आ बिराद मोजां एन्सारखौ फोरमायनानै होखाबाय नोंथांमोना गोसोआवल' लादो जायफ्रा उन्दै दानि जौगाफुनाय दानि देरफुनाय यांस्टार्सफोर नोंथांमोना गोसोआव ला आरो बुजायनायफोरखौ ला आरो बुजायनायखौ लायोब्लानो नोंथांमोना जिबनाव लाइफआव साक्सेसखौ मोननो हागोन ओमफ्राय माबाफोर बुंबावनांगौ दं नामा माथो बुंबावनांगौ जेबो बुंनांगौ गैला ओमफ्राय फंबाया मालासिमावहाय अमा बेदरखौ जाहोगोनब्रा सोर आङो सम दंबाव खय बोसोरसिम खय बोसोर माने 2 इयार्स नै बिदिसिम ओमफ्राय 2 इयार्सनि उनाव अरखेनायखौ मोनजासिगोन आरो बिनि सिगां मा पलिसि लादों बिनि सिगांथ' आंनि पलिसियानो जाहैबाय आंनि बिनि बेबसा बिजनेस लाइनाव हाबनानै दं एफा एनै मोनो खोमा होननानै आसा खालामो साक्सेसफुल जायोब्ला मोजां साख्रि बाख्रिफोर एप्लाइ खालामाखै नामा साख्रि बाख्रिफोरखौ आङो बिदि उन ओंखारला साख्रि बाख्रिनि उन ओंखारोब्ला नोंहा बुरायनानैबो थानोबो हागौ जोङो दाबसे जायगायाव ओंखारसिगोनलाय लोगोफोर दाहाय नुनांगौबो नुगोन आरो बेखौ नायग्रोदो नोंथांमोना लोगोफोर नै जोङो काजिन ब्र' जों बिदा फंबाय जों साथाम